Sogo, IPFT long live, Tipraland long live, IPFT long live, Tipraland long live, BJP CPM yakari khanai rong khabai khubai lam sogo, BJP CPM yakari khanai rong khabai khubai lam sogo, IPFT, Tipraland, hambai. Kamu, anu kau sebut tahu tadi. 14 तारिख Februari 2021 चिनरो साब्रुम IPFT पार्टी बाय जुगाली जाग चिनी कलाबागान एडिसी बिलेसो कालीबाजार एडिसी बिलेसो जोंगरो प्राय 68 फैमिली 68 फैमिली जोंगरो मानखा आरो बिसिङाव तिन दंगो 8 फेमिलि बिजेपि खलायगो दै 60 फेमिलि सिपिएम खलायगो बरक तिनि हा दफना हामजागै तिनि तिप्रालान हामजागै बरक तिनो योगदान खायफेका आबानि बगै आनि व्यक्तिगत तरफ থেকে दै तिनि पार्टी नंगै आं बरनो खाकाहाम दै लामछगो जों साइमार तिनि साब्रुम एलाका अर तिनि दुइटा ब्लक दंगो अ दुइटा ब्लकनि तिनि चेयारमैन दंगो दै चिनि गोबां मरो इलेक्टेड मेम्बार दै चिनि चेयारमैन बो दंगो चिनि IPFT नि आबानि बागै जों साइमानो साब्रुम एलाकागो गोबां मतिनि तिप्रा दफारक तिप्रा सारक बरक बेलाय खेनो हानो हामजागो जातिनो हामजागो फिया बरक दीर्घ बছर तिनि बामफ्रम सरकार तंमनि बागै बरक बाइक दंगै बरक CPM खायमा तंखा केवता बरक वानसखा जे यस तिनि एकमात्र लामा चिनि थांनायनि बागै तिनि थिनांनि बागै भबिष्यतनि बागै जों तिप्लान दरकार चिन एडिसि एरियानो जों कताल हास्ते निउ स्टेट खने बागै जों गाबनो चिनि नाहरमों चिन IPFT अमन एकटा चिनि एजेंडा जों चिनि हा दफानो फियावना बागै एकमात्र वान सल्यूशन लामा दंगोजे जों एडिसि एरियानो शेड्यूल एरियानो जों तिप्रालान खायनाय आबनि बागै बरन वान सगै हामजागै बरक तिनि चिनो फाइ योगदान दफायके आबनि बागै पार्टी तरफ থেকে ते आनि व्यक्तिगत तरफ থেকে आं बरनो स्वागतम खालायो मना खाकचांबाय लामसगो हामबाय।